खुलुमबाय नोंथांमोन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय दिल्लीयाव फैखांनायनि उनाव दिनैसो फार्स्ट टाइम आलु पराठा आरोना आं दै गुदुं दुंबुर लाबाय संख्रि एसे होबाय जेबोथ' होखाया नालाय बोराया थांदों पार्टि जानो आरोना सुनिबारबा बिदिनो जालायसिगोन आरोना सुनिबारबा मालाबा सोरनिबा आउट पस्टिं आउट जानायनि मालाबा इन जानायनि बिदि आरोखि ओरैनो एसेल' गुदुं आरो गोजां बोथोर नालाय एसे ओरैनो दुंब्लेब्ले होयो आरो दै गुदुंखौ गुसु जायोना नङाबा आखाइया मिजौलायो बिमा फिसा बेखौनो जानोसै जोङो ओंखाम संला आरो ओंख्रियाबो बांद्रायगोन खोमा आरो साथामबो दसेबो जानो हाया ओमफ्राय बर' मेगन नालाय माबाया आरो मेगन जाया ना गोरा ना गुरै लेफेफेबो खालामनाङा बांद्राय गोराबाबो जाया बिदि आरो Mami. Bagi fैगोन दा मालाय पार्टि जानानै फैगोन दा उन्दुनो फैगोन बाबायाबो उन्दुगोन बाबाया न'आव उन्दुफैगोनलै बैयाव खिथुनानै दं दे बै खिथुनो बाबाखौ गोजौआव दंनो आग्लायबा गाबोन फुङाव बानायनोसै बिदिनो थाथोंसै दाहाय नाफिनसै आरो आं बिदिनो 10 मिनिटसो बिदिनो दोनथ'नोसै जानला मोनला ओमफ्राय जायगाबो गैया होननायसो ओमफ्राय जि मोजां रुनानै माबा खोनानै दोनखाबाय आरो आंनो एसे गोरा जानांगौ एसे नङाबा ओंखारनो नागिरो आरोना आलुआ दुन्दियाल' होगोन आं दिनै सामब्राम होआ बिसोरल' ओमफ्राय जिरा गरनैसो होगोन आरो मोजां हानानै लानि र' सिफ्लेनानै लानि बोलाय जायगा गैयालै बाबा थोन आं हागौ सिफ्लेगौ बे आथाया ग्रोब जाहैसिगोन आरो नानाय ओरै नाफ्लेफिननाय बानायनोथ' नागिरदोंब्रा गेलेनो बिसिनायाव खोख्लैलाबायनाङा दै जेराव नोंनो गारलाबायनाङा होनदों गेले बिसिनायाव दाथ' बिसिनायाव गेलेनांगोन ना रानखांबाथाय जेराव मेरावनो गारलाबायो बिदिनो गेलेयो गेलेनायालाय मोजांनो आइ नै सासे बिलायबाय बुरै मामि गिदिर नोंहा बान्थाजों गेलेनोसै बेबा मा दांदोंमोन नों आखायाबा मा दांदोंमोन गन्थं दांदोंमोन मा दांदों खाराब दांदो आब'आ आखायानो लेथ्रा मोनखोमा बाब आलु सुनाया दहायनो थायो आरो बिदि गोराबा मोजांसिन जायो आरोना रानसावसाव जाबा गेब्ले लोथोथोबा मोनद्रायबा एसे बोरैबा जायो आरो कुकारनिफ्राय लगे बख'बा एसे राफोदफोर थायो आरो आलु गोरलै ओमफ्राय लोगोफोर आलुफोरखौ ओरैजाय सिग्लिनाङा आरोना आलु पराठा खालामोबा माने जेसेबां हागौ एसेबां लासै बिदि माबा आलुआ सिग्लिबाय थाबा मोनसे समाव ओरैबायदि माबा जायो आरोना खाथा सामसफोर मोनबा आराम जायो आंनाव अबेबाव दोनखोमायनो बिदिनो मालफोरखौ खेवनो बाबाय आरो खवाथार मोनबा जुथुमफिन बिदि जायोना ओंखायनो लग'खौ एसे एनै आखाइजों दांग्रोम दलद ओरै सिग्लिया जासै आरो बिदिनो सिग्लिना माबानानै सिफ्रुना लाजोबनोसै आं लासै आखाइजों ओरै नाफ्रुनानैल' लानोसै संख्रि ओमफ्राय ओरैनो एसे हालदै होबाय आं गरम मस्ला लखबखायोसो नै आयु बांद्राय
Carmelo. Thôi. मस्ला बारा जादोंबा मोजाङै लगायदो गोजौनि आनथिया माबायदि मिनियो मामि बोरैबा मिनिथारोलै जोंनि गोजौआव सासे दं आरो जि बोरैबा मिनिथावथाव मिनिथारो सोरबा सोरबा मिनिनायखौ एसे मिनिथाव खोनायो जोंनि फुरि बिल्डिंआव मोनसेल'सो बिलाइ ओहो पासआलाय जाखायो ओरैनो मोजां फरायबाबो मोजाङै फरायाबाबो पास जाखायो एथ' बिदि जायो बुरजा लिरथारदों नालाय बुरजा लिरदों बिफा गैया माबायाव थांदों पार्टियाव थांदों माबा पार्टियाव थांदों सातथायावसो थांदों दा 10ता 11ता जाफैगोन मा मिथिगौ एबा बेसे गोबाव जायो बाबा गाबथार नाङा दै बेल' नाङा मामि बिराद सैथान जाथारो
잠깐만. 예예예예예. 나는 친구가 신나 봐. 그래라며. 아타. 너 이거 아타. 아타. 봐봐 그래. 이건 신나만 해봐. 너 내일 미디가 좀 나왔거든. 빨로. 이거 골라시네. 이거 골라시네. 네, 네. 맛성바. 먼저 봐. 응? 먼저. 응? 먼저요. 나 이런 지금 엄마야. 바다에 힘이 알아. 빨리 자네 보는자. 바다에 힘이 알아. 빨리 팔찌 당근. mami 잡아. 잡아로. 네. 줘봐. 말로 잡아. Cái kia cực kỳ. 잡아. 마두리. 뽀뽀뽀.
항상 자페이지 요즘 약간 어플럭시메이션. 그야. 네. 둘, 날. mami. Nơi. Này à. Ma. Nơi. Ta kaşığı mı yine? Kaşığı. Đây nó xuống khả này. 이게 뭐야? 말아주고. Bisnau는 자, bisnau는 다. 해봐. Mami, ơi nào bao cho chị lại về. 뭐야? 그래 건 보자. 왜 칼이나 밟아 보이친 거야? 그래도 이제 네가 시작이잖아. 너무 살고 그러고 자는 정도. 좀 큰다. Mami 전다. 전나? 이거. 그만 돌려. 짜. 놈.